खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी क'क्राझार सहराव सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों। गुबुन गुबुन बोसोराव लानाय बायदि देग्लायबो क'क्राझार सहराव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि गासै सा 150निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थांनाय 6 जुलाइनिफ्राय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिखौ नोजोर होनानै बेसेन नाङि सोलोंथाइ मावबादा होनायजों लोगोसे दिनै थाखो 9 आरो 10 नि फरायसा फरायसुलिफोरा माबोरै मोजां सोलोंथाइ लानो हायो बेनि सायाव क'क्राझार सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि आरो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि फोरोंगिरिफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिदोम बसुमतारी आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्मआ हाबाफारिनि सायाव खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायथिखो फैजों खोनासंना लानि। अनसायनायखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय। दा जोंहा थांखिया बेनोल' जे जोङो गोलोम बोथोरनि मोनसे फ्रि कचिं केम्प माने सोलोंथायारि मोनसे बादा खुंफुंनाय जादों। जे क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादाबो खौसे जानानै जों दिनैहाय नैबे गार्लस हायार सेकेन्डारि दरखं मोखाङाव ज' जादों। दिनैनि थांखियानो जाहैबाय माने मोनसे जोबनोसै हाबाफारि। बे जोबनोसै हाबाफारियाव जोङो गथ'फोरखौ माने मोनसे एडुकेसन टुर माने सोलोंथाइनि मोनसे दावबायनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायहरनाय लेखा बिथांमोनहा नुजाथिफैदों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिनैहाय जोंनि क'क्राझार जिल्लायावनो थानाय जोंनि CIT आरो मेडिकेल कलेज आरो जोंनि MCLA क्वार्टार EM क्वार्टार बेवहाय जोङो दावबायहैगोन। आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोनहा जोंखौ जोंनि दानि गुन गोनां सोलोंथाइनि सायाव नोजोर बोनानै बिथांमोनहा लेक्सार होगोन, बिथांमोनहा जाहाथे बिथांमोननिफ्रायनो जोंनि फरायसा फैगौ इयुन जोलै गथ'फ्रा जाहाथे माखासे गुन गियानखौ बुथुमना लानो हायो। बिनि थाखायनो जोङो दिनैहाय बिथांमोनखौ मोनसे दावबायनाय हाबाफारियाव जोङो आखाइ होदों। दा बुंनांगौ बाथ्रा गोबां दङमोनब्लाबो आङो बेखिनिखौनो बुंनानै एसेखिनियावनो आङो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों। मा स्कुलनि आरो साबैसे फरायसाफोर दं? बेवहाय दङ क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि स्कुल, बिद्यापीठ गोजौ फरायसालि आरो हौवासा गोजौसिन फरायसालि थारमाने क'क्राझार हायार सेकेन्डारि माल्टिपार्पास स्कुल आरो बेनो सोरां स्कुल आरो अलंबारी स्कुल आरो UN एकाडेमि। बेबादिनो गोबां माखासे फरायसालिनि फरायसाफोर थाखो 9 आरो 10 थाखोनि मोननै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बेवहाय मोनसे फोरोंथाइनि मोनसे बादा खुलिदों। बेवहाय गासै जोंहा फरायसाफ्रा 150सोनिबो बांसिन दङ। दा दिनैहाय जोंनि जोबथा हाबाफारिया बेनो, जोङो दिनैहाय गथ'फोरखौ मोनसे एडुकेसन टुराव लांनानै बिथांमोनखौ जोङो माखासे जोंनि फरायसालिमाफोरखौ खिन्थाहैनायनि गेजेरजों बिथांमोनजों सोलाय सोल' मोनसे जोङो हाबाफारि लादों। दा बेबायदिनो जाहाथे बिथांमोनहा गावसिनि गुन गियानखौ बारायनो हायो बेखौनो मिजिंथिनानै जोङो दिनैहाय गथ'फोरखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दैथिनो थाखाय जोङो आवगायदों आरो मा बेखिनि जोङो बे क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि स्कुल दरखं मोखांनिफ्रायनो जागायनानै जोबथानायाव जोङो CIT आव थांगोन, मेडिकेल कलेजाव थांगोन आरो जोबथारनायाव जोङो जोंनि दानि BTR सरकारनि जेनोखि माने मा होनो MCLA क्वार्टार आरो EM क्वार्टार बेवहाय थांनानै जोङो मोनसे इन्टारेक्सन खालामगोन जोंनि बुंथिगिरि सारजों। आरो बेवहाय माबोरैहाय बिथांमोनहा सोलोंनो हायो बेखिनि माखासे हाबाफारिखौ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो मिथिनो हागोन होननानै आङो आसा फारिदों। गिबियावनो आङो दिनैहाय जोंनि नैबे गार्लस स्कुलनिफ्राय जोङो जे मोनसे सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लानाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जे मानगोनां क'क्राझारनि जायनाखि मिडिया पार्सन बिथांमोन, आं गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरगोरो। दा जोङो हाबाफारि लानाया जाहैबाय जोंहा जोंनि एबसुनि थाखानाय बायदियै जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखि बायदियै जे जोङो बोसोरै जोङो मोनसे सामार भेकेसनाव बेसेन नाङै सोलोंथाइनि मावबादा होयो। बेवहाय थाखो 9 आरो थाखो 10नि मावबादाखौ लानाय जायो जों बाहाय। दा बेवहाय जोङो देग्लायबो
जोंनि क'क्राझारनि गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जों क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जोङो थांनाय 6 जुलाइनिफ्राय जागायनानै नै दिनैहाय जे जोङो मोनसे दावबायनाय हाबाफारि लादों आरो बियो दिनै दावबायनाय हाबाफारि जोबखांनायनि उनाव गाबोनहाय जों बेखौ क्लजिं सेरेमनि लादों। दा दिनैनि जायनाखि बे सोलोंथाइ दावबायनाय हाबाफारियाव जोङो थाखो 9 आरो थाखो 10नि फरायसा बिथांमोनखौ जोङो क'क्राझाराव थानाय जोंनि जायनाखि CIT मेडिकेल कलेज आरो जोंनि MCLA क्वार्टार जों बे मोनथाम जायगायाव जों दावबायहैनानै बिथांमोननो जोङो जे फोरमायनो सानदों एबा खिथानो सानदों जे जोङो बेफोरबायदि मोननैसो इनस्टिटिउसनाव जे माबोरैहाय सोलोंथाइखौ लानांगौ आरो बेफोर थांनानै जे जोङो माबायदि जे जोङो बिनि जायनाखि इनस्टिटिउसननि लेक्सारारफोरजों जे माबायदि इन्टारेक्शन खालामनांगौ बिनि सायाव जों बिथांमोनखौ दिनैहाय लागोन आरो जोबथारनायाव जों बे MCLA क्वार्टाराव बे फरायसा बिथांमोननो जे बिनि बिल्डिंखौ जों खिथानायजों लोगोसे बाहाय जोङो जोंनिनो जायनाखि BTCनि जोंहा मानगोनां सार बुंथिगिरि बिथांजोंबो इन्टारेक्शन जागोन। दा जोंनि हाबाफारिया दिनैनिया बेनो। दा बेवहाय जे जोङो फरायसाफोरखौ जे जोङो थांनाय बोसोरथामनिफ्रायनो बेबायदि जों इडुकेसन टुर लाबाय थादों जाहाथे बिसोरो गाव गावनि स्कुलनि फराय बिजाब सानखान्थि आरो साइन्स आरो बिनिफ्राय इंराजि ग्रामार बे मोनथाम आयदायाव जों होनायनि गेजेराव सोलोंथाइनि मोननायनि अनगायैबो जे बिथांमोना जे जोङो बायजोआवबो जे गावनि फिजिकेलि इडुकेसन टुराव थांनानै माबायदि सोलोंथाइखौ आरजिनो हायो जों बेखौ फारसे नोजोर होनानै जों बे हाबाफारिखौ लादों। आङो बेखिनिखौ बुंबाय आरो जाहाथे जोंनि दिनैनि बे सोलोंथाइ दावबायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंलाङो आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों।